राजालामा होबथानायनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय सिबिनां रायजो राजाफोर, गिबि गिबियावनो आं नोंथांमोन गासिनोबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बिग्रायारि साबायखर बावहरनायजों लोगोसे दिनैनि सोमावसारनाया देरहासार जानायनि थाखाय आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनिसिम आंनि साबायखर जासिनाय जाबाय। आंनि जिउआव आङो गोबां सोमावसारनाय नुबोबाय। पिटिसिनि सोमावसारनायखौबो उन्दै समाव आं एसे नुबोदों। बर' थुनलाइ आफादनि हांखोनि सोमावसारनायखौबो आङो आंनि उन्दै समाव आं एसे नुबोदों। सानसुमा खुंगुर प्रेमसिं ब्रह्म आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बेनिफ्राय फारि फारियै गोबां दैदेनगिरिफोरनि दिनाव गोबां सोमावसारनायजों आंबो बारसोमबोदों, आङो नुबोदों। नाथाय दिनैनि बे बर' आफादफोरनि खौसे सोलो बोलोजों जेरोखोमै सोमावसारदों, बेबायदि सोमावसारनाया सिगाङाव जाफेराखैमोन। दिनै ओरैबायदि मोनसे सोमावसारनायनि गोहोखौ देखायनाय जायो अहिंसा खान्थिजों। गोदोनि सोमावसारनाया मा? बाव जुदि 1000 बर' मानसिफ्रा फैनानै राजा लामाखौ गाथेफैयोबा 3 घन्टा 4 घन्टानि उनाव टियार गेस गावो, गुलि गावो, गाखोहोनो होनाय जाया। आङो जुदि मोनसे आन्दलनजों बबेबा डिसि अफिसखौ हाजारजन मानसिया थांनानै बेंहैयोबा 1 घन्टानि उनाव लाथि चार्ज जायो, टियार गेस जायो, गाखो होनाय जाया। मानो? बै समाव बे सोमावसारनाय गोहोखौ सरखार आरो खुंगिरिफ्रा बेसेबां गोहो गोरा बेखौ साननानै लानो हायाखैमोन। नाथाय लासै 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 दिनै 50 बोसोरनि आलादा रायजोनि सोमावसारनायखौ दिल्लीयाबो मिथिबाय, दिसपुराबो मिथिबाय, बेसेबां बोलो गोरा। बेखौ गादबनानै दोननो नाजायोबा बेयो बेरफ्रुखाङो, बे एक्सप्लसन जायो आरो बे बेरफ्रुखांनायखौ दमन खालामनो हाया। आरो बे दमन खालामनो हायै बेनि फोरमानखौ थांनाय माखासे बोसोरनि बर'फोरनि सोमावसारनायनिफ्राय मैया दाखालिसिमाव बिसोर फोरमान मोनबोबाय। दिनै कारिगावआव हाजार हाजार मानसिया जनानै आलादा रायजोनि बड'लेण्डनि स्ल'गान होनानै सोमावसारनाय जे खालामदों, बेखौ साननो नाङा जे बे जोंनि गेजेरावनो थाबथानानै दङ। दिनै टिभि फैदों, सांबादिक फैदों, लाइभ टेलिकास्ट जागासिनो दङ, सारा इण्डियायाव नुगासिनो दङ। दाखालिनि 2016नि एसेम्ब्लि इलेकसनाव एबसुआ मदद होनाय हानजा आरो केन्डिडेटफ्रा गासिबो जेनजोबनानै गोसो बायजोबनानै सोमावसारनाय गोहोआ सेस जाबाय, हाद्रि जाजोब्बाय, बिसोरो आरो खर' थिखांफिननो हाला होननानै बिराद सरसा जादोंमोन। नाथाय दिनैनि सोमावसारनायखौ नुनानै भारतबर्षआ दिनै बागदावखांगोन, भारतआ, दिल्लीया दिनै बागदावखांगोन, दिसपुराबो बागदावखांगोन आरो बिनि फिथाइखौ जोङो मोनगोन। दहायनिफ्राय मोनसे खोथा आं खोनासंबाय थादों, सांबादिकफ्राबो बे बाथ्राखौनो सोंदों, नोंसोरनि सोमावसारनाया रायजो राजायाथ' मदद दङ, नाथाय नोंसोरो गोबां हान्जायाव गावस्राबाय आरो बे गावस्रानायनि थाखाय नोंसोर दुरबल जादों होननानै सानदों नामा? आं होनदों, मा गणतान्त्रिक देशआव गोबां हान्जा जोनोम जानायखौ रावबो होबथा हाया। भारतबर्षआव गोबां आन्दलन जालांबाय, खुनु आन्दलना 100% खौसे नङा। थेवब्लाबोथ' आन्दलनफ्रा देरहासार जालांदों। बिएसि जादोंमोन होनबाबोथ' बर'फ्रा खौसे नङामोन। बिटिसि जादोंमोन होमब्लाबोथ' बर'फ्रा खौसे नंजोबामोन। आसाम आन्दलन जालांदों, आसाम आन्दलनाव मालाय बबावथ' असमियाफ्रा खौसेमोन? मोनसे आन्दलनाव हेंथा हान्जाया थागोन, खुंगिरिफोरबो थाबाय जेला, नाथाय आसल सक्तिया बेसो, नेताफ्रा जेसेबांखि गावस्राया, रायजो राजाया जोङो गावस्रानाय नङा, रायजो राजाया एक खौसे जानानै जुजिलांगोन होननानै जुदि थांखि लानो हायोबा बे आन्दलना बेजोंनो देरहासार जागोन। जोंनि गेजेराव खौसेथि गैयिया जोंनि दुरबलथा नङा, जों बिनि थाखाय गोसो सिफायनानै लानो नाङा। जों दाबो खौसे। खौसे गैयि मानसिया आसियाव साननो हायो। आरो खौसे मानसिफ्रा आसिया जायगा थोनाय नङा। हाजार हाजार मानसिनि आसिखौ ज' खालामनानै सानबाबो खय लाख जन बर' फिसा आरो हारसाफ्रा बेवहाय ज' जानानै दं, बेखौ साननो हानाय नङा। थारमाने 199 जन मानसिया दाबो बे आन्दलनजोंनो दङ। 1% मानसियासो बेनि हेंथायै माबा माबि बुंबाय थायो। दा ओंखायनो बे जोंनि थाखाय दुरबलथासो। जोंनि दैदेनगिरिफ्रा, जोंनि रायजो राजाफ्रा, जोंनि खौसे गैयियानो जोंखौ जाबाय, जों खौसे गैयियानो जों देरहासार जानो हायाखिसै, बे बाथ्राखौ बुंबाय थानानै गोसोआव दुरबलथा सोनानै लानो नाङा। रायजो राजाया खौसे। सासे नेताया आथिं गोख्रों खालामनानै गसंथानानै आन्दलनखौ दैदेनलांबाय थाब्लाबो सारा रायजो राजाया बेनि उन उन गसंलाङोबा बे आन्दलना देरहासार जागोन। नेताया सासेल' जाथों, खिन्थु 10 जन नेताया ज' ज' गसंनानैबो रायजो राजाया जुदि ज' जानो हायाबा बे आन्दलना देरहासार जानाय नङा। गभर्नमेन्टआ मोनसे आन्दलनाव खयजन नेता दङ बेखौ नाया। बिटिसि जानायावबो खयस'जन नेताया ज' ज' थांनानै दिल्लीयाव बुंहैयामोन, बेखौ नायाखै गभर्नमेन्टआ। बिएसि जानायावबो खयस'जन नेताया थांनानै बिएसि जानांगौ होनहैयामोन, बेखौ नायाखै। नायदों बबाव? बे समाव बे सोमावसारनायाव गन समर्थन दंना गैया, जन समर्थन दंना गैया, रायजो राजाया बेसेबां दं, प्रुफ जादों। बेवहाय 100 जनाव 99 जन रायजो राजायानो समर्थन दं होननानै फोरमान जादों। जायनि थाखाय पि भि नरसिंह रावआ 1993 सननि बिएसि सुक्ति जानायनि आगोल 1992 सनाव अन्ध्र प्रदेशनि बबेबा मोनसे जायगायाव मिटिं खालामनायाव सासे भारतनि प्राइम मिनिस्टारा बुंनो गोनां जाबाय जे बर' आन्दलनखौ सिलाय बारुद, टेंक, बमा, टियार गेस बाहायनानै फोजोबनो हानाय नंलिया, बेवहाय हाजार हाजार जन समर्थन दं होननानै। पि भि नरसिंह रावआ बेखौ नायाखै बे समाव बेसेबां बर' नेताया ज' ज' गसङा। पि भि नरसिंह रावआ बेखौसो नायदों, खय हाजार जन बा खय लाख जन जनगणआ बे आन्दलनजों जरित दङ। जों ओंखायनो सोरबा नेताया मा बुंदों मा बुङा, पेपाराव मायाव बारा खरस होनो नाङा। रायजो राजाया खौसे जानांगोन। बे आन्दलना जेनगोन खामाखायनो जेनोबा ओरैबायदि मोनसे परिस्थितियावसो जेनगोन, जेब्ला रायजो राजाया गोसो बायगोन, जेब्ला रायजो राजाया गोसो खावनै जागोन। आं नुनो मोनो सम सम गरसे गरनै साहा सुबिदानि थाखायनो जोङो आन्दलनाव फैनानैबो मोखां देखायफैनो बायो। आंखौ गोबाङा सोङो, नोंथ' पार्टिनि प्रेसिडेन्ट जाबाय, इलेकसनबो गेलेयो, बड'लेण्ड आन्दलनाव ओंखारलांबाथ' नोंनो हारसाफ्रा भट होनाय नङा, नों थांगोना थाङा? माबा मैया दाखालिबो आंखौ माबा माबि पेपाराव लिरलाबायदों, आं मिथिया बबाव आं मा बुंदों। माबालायनो बड'लेण्ड आन्दलना दुरबल जालांबाय होनलायबायनो, आरो माबा गावजों गावनि माबायानो बर' नेताफोरनि गावजों गाव गोरोबलायनो हायियानो जोंनि गेजेराव दावराव दावसिनि गुदि होननानै बुंबायलायनो। आंखौ मोनसे मिटिङाव लेंहरदोंमोन, सांबादिकफोरनि मिटिङाव। आरो बिसोर बुंदों मा, जाथि धर्म बर्न निर्बिसेसे आसामाव बयबो खौसे थानांगौ। होमबा आं मोनसे प्रस्नसो खालामदोंमोन, होमबा आंखौ मानो लेंखो मिटिङावलाय? आंथ' आसाम बोखावग्रा मानसिसो, आं आसाम बोखावग्रा मानसिखौ मानो लेंखो? होमबा बिसोर बुंदों मा, राजनैतिक दाबिया आलादा, खिन्थु समाज हिसाबै आसामा गावब्लाबो गावाब्लाबो गोरोबलायनानैथ' थानांगोन, खारन बड'लेण्डआवबोथ' गुबुन गुबुन हारिफोर थागोन। होमबाथ' थिगैनो दङ। आं लेक्सार होबोदों आरो बे गोजोन खौसेथिसो मोनसे लेक्सार। होमबा राजनैतिक भाषाखौ आं जेबो बुङाखै बाहाय। नाथाय सोरबा स्रोद बबेबा जायगानिफ्राय फैनानै थाखोमा फैनानै ओरै बुंदों, ओरै बुंदों होननानै माबा माबि लिरलाबायदों। बाखि पेपाराव लिराखै अबयसे। बुंनांगौ जेबो गैया, बुंनांगौ जेबो गैया। बे सोमावसारनायाव आं गोदोबो दंमोन, दिनैबो दङ। आरो इउपिपि राजनैतिक हान्जाखौ दादोंबा राजनैतिक भाबै सोमावसारनायखौ गोख्रों खालामलांनांगौनि थाखाय राजनैतिक फोथारावबो खामानि मावनांगौ दङ। दा हमनानै लादो, दाखालि 2014नि इलेकसनाव इउपिपि दानानै इलेकसन गेलेलायनाय जायामोनबा, राजनैतिक दल जायामोनबा, बे इउपिपिनो देरहायाबाबो हाजार हाजार रायजो राजाया जे भट होदोंमोन, बे हानजाया गैयामोनबा बे एखे मानसियानो हयथ' सोमावसारग्रा हानजानो भट होआलासिनो। गरसे गरनैनि सुबिदानि थाखायनो खुंगिरि हान्जानो भट होगौमोन आरोखि। सोमावसारनाया बहायबो दुरबल जागौमोन। जों जेनदों, नाथाय हिसाब खालामनानै नायदों, बिटिसि ओनसोलाव खमसे खम 3.5 लाख बर' रायजो राजाया सोमावसारग्रा हान्जानो भट होदों। आरो जायफोर भट होआखै, जायफोर बर' माने भट होआखै, बिसोरबो खिन्थु बड'लेण्ड आन्दलनाव मदद दङ। दा ओंखायनो जोङो बे खौसेथि गैनाय गैयैखौ लानानै गोसोआव दुरबल खालामनोनो नाङा। आरो जोंनि नेता दैदेनगिरि एबा सानसुमैफ्रा जों खौसेथि गैया, जों मा जाबावनो होननानै गोसो बायनानै बाथ्रा बुंनायखौथ' बन्द' खालामनांसिगौ। जों एक खौसे, दाबो खौसे। जोङो बावहाय साबसिन नेताया गसंदों, बे गिदिर बाथ्रा নङা। মই এটা অনুৰোধ জনাম, এই আন্দোলন অকল বড়োসকলৰ আন্দোলন নহয়। এই আন্দোলনৰ লগত জড়িত আছে সকলো জনগোষ্ঠীৰ আৰ্থসামাজিক উন্নয়নৰ বিষয়। ইয়াৰ ৰাজনৈতিক সমস্যা যদি সমাধান নহয়, কোনোবা মুছলমানৰ অৰ্থনৈতিক অৱস্থা উন্নতি নহ'ব, কোনোবা বেংগলীৰ নহ'ব, কোনোবা ৰাজবংশীৰ নহ'ব, কোনোবা আদিবাসীসকলৰ উন্নতি নহয়। যদি হিচাপ কৰা যায়, আমি যদি অলপমান বিশ্লেষণ কৰি চাওঁ, বিটিচি হোৱাৰ আগত যিটো আন্দোলন হৈছিল, दहायनिफ्राय जासिगासिनो थार। তেতিয়া ইয়াত বসবাস কৰা জনগোষ্ঠীসকলে दहायनिफ्राय जासिगासिनो, रावबो जाजाया। আপত্তি জনাইছিল বিটিচি হ'ব নালাগে বুলি। खाथि दं जोंना। অথচ সেইসকল জনগোষ্ঠীৰ আৰ্থসামাজিক অৱস্থা ভাল নাছিল, সাংস্কৃতিক ভাষা দিশত উন্নত নাছিল। বিটিচি হোৱাৰ পিছত যিখিনি সা সুবিধা আজি আহিছে, ইয়াত বড়োসকলে যিমান পাইছে, সমানে সমানে অবড়োসকলেও পাইছে আৰু আজি তেওঁলোকৰ আৰ্থসামাজিক ব্যৱস্থা আজি উন্নত হৈছে। সেইটোতো নুই কৰিব নোৱাৰে। যাৰ কাৰণে আজি বড়োলেণ্ড আন্দোলনক প্ৰতিবাদ কৰা মানুহবিলাকে কয় যে বিটিচিৰ দ্বাৰা দি যিমান হ'ব লাগে হৈছে, কিয় আৰু পৃথক ৰাজ্য লাগে? তাৰমানে তেওঁলোকে স্বীকাৰ কৰিছে যে বিটিচি হৈ পেলাই তেওঁলোকৰো লাভ হৈছে আৰু কাইলৈ যদি পৃথক ৰাজ্য বড়োলেণ্ড সৃষ্টি হয়, ইয়াত বড়োসকল কিমান সুযোগ পাব? কাৰণ এইটো ভাৰত সংবিধানৰ ভিতৰতে হ'ব। অকল জনজাতিৰ কাৰণে ৰাজ্য নহ'ব, সকলো জনগোষ্ঠীৰ কাৰণে ৰাজ্য হ'ব। মই আজি অসমীয়া ভাষাত এইকাৰণে ক'লো যে নৰেন্দ্ৰ মোদী, সৰ্বানন্দ সোণোৱাল দিল্লীত শাসন কৰিছে, অসমত শাসন কৰিছে। তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে তীব্ৰ সমালোচনা কৰাৰ মোৰ অভিপ্ৰায় নাই। কিন্তু আজি মই ক'বলৈ বাধ্য, 2014 চনৰ এমপি ইলেকশ্যনৰ আগে আগে বিজেপিয়ে কিন্তু বড়ো সমস্যা সমাধানৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছিল। 2016 চনত সৰ্বানন্দ সোণোৱালে বিপিএফৰ লগত বুজাবুজি কৰাৰ ক্ষেত্ৰতো সৰ্বানন্দ সোণোৱালে কৈছিল যে এই অঞ্চলৰ ৰাজনৈতিক আৰ্থসামাজিক সমস্যা সমাধান কৰাৰ কাৰণে কাম কৰিব। ইও এটা প্ৰতিশ্ৰুতি আছে। তেওঁলোকে আমাৰ আৱেগৰ লগত, মানে আৱেগক লৈ পেলাই ৰাজনীতিৰ এটা খেল খেলিছে। এদিনা অৰুণা ৰয় আহিছিল।